खन्ना लोखि नोंथांमोन माबोरै दङ? आं सोरांस्रि आं दिनै भिडिअ लाबोयैनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम आङो निमाहासो बिग्रोनो सानबाय। मानो होनोब्ला आंहा गगा मोननाय लोमजानाय गुजुनाय जानानै आंनि देहाया जोबोद लोरबां जानानै दङ। अब्लाबो आङो गावनि देहाखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनखौ खुसि खालामनो नोंथांमोननि लागै आङो दिनै भिडिअ लानानै फैबावबाय। जुदिअ भिडिअनि रावफोराव खोनासंनो हामा एसे जागोन, अब्लाबो नोंथांमोना बाग्लायालासे आंनि भिडिअखौ नायलांदो। नोंथांमोनाथ' आंखौ जोबोद कमेन्टआव खावलायहरो आब' भिडिअखौ गोलाव गोलाव लाबो होननानै। आं हास्थायो नाजायो गोलाव गोलाव लाबोनो, नाथाय समनि गोबां आंखाल, समानो थोआ। आङो देहा मोजांब्ला भिडिअखौ गोलाव गोलाव लाबोनो सानो आरो लाबोगोन उननि समफोराव। आंहा दायो एसे देहा लानानै उसुबिदा, बेनिखायनो आङो दिनै भिडिअखौ गुसुं लाबोगोन। निमाहा बियो, नोंथांमोना गाज्रि दामोन सनाफोर। आं जेरै गावनि बेमारि देहाखौ लानानैब्लाबो नोंथांमोनखौ खुसि खालामनो आङो नाजादों, खस्थ' खालामदों। थिग नोंथांमोनाबो आंनि खस्थ'खौ बुजिहरदो। आंनि चेनेलखौ जायफोरा दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै, प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लाइक कमेन्टबो होनो दाबाव। आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो वाट्सएपफोराव फेसबुकफोराव शेयार खालामनानै होगोन होननानै आङो फोथायनायबो थायो आरो खावलायो, खालामनानै हो। आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावदों। नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव दायो साबस्क्राइबार गोदान, नोंथांमोनाथ' आंनि सिगांनि भिडिअखौ नुवाखै। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों, नोंथांमोना आंनि भिडिअ एपिसड 1निफ्राय नायबो। नोंथांमोना जायफोरा दायो गेजेर खन्द'आव साबस्क्राइबार, नोंथांमोना गेजेर खन्द'निफ्रायसो नुबोदों आरो गाहायनिखौ फार्स्टनिफ्राय नुबोआखै, मिथिबोआखै, बुजिबोआखै। बेनिखायनो नोंथांमोना एपिसड 1निफ्राय थांनानै नायनानै फैगोन, अब्ला साबसिन बुजिनो हागोन आरो बांसिन इन्टारेस्ट मोनगोन। बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जायफोरा दायो गोदान, थांनानै आं सिगांनि एपिसड 1निफ्राय नायनानै फैगोन होननानै आं आसा थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो जागायजेनलांनोसै। नायलांदोनि, नायनायजों लोगोसे कमेन्ट होनो दाबावगार दै सनाफोर, आरो खनसे टिक लाइक होनो दाबाव दे आंनि जिउ सना समफ्लफोर। सादों? मानो सादों? मानो गाबदों? सिखाव खावनो गोरों मानसिफोरनि मोदोमावनो सायो नामा? साजोब्बाय मोदोमफोरा साजोब्बाय आंनि। बेसेबां गाबबावगोन नोङो? खर' गरम जाजोब्बाय आंनि, खर' दिमागा आलुजोबसिगोन आंनि। जलदि सोंदों ना न'आवहाय गाबबायसो थादों बेयाव साला मोख्रा बुन्दि। मानो नांगौ आंखौलाय? मानो नांगौ? मोख्राया कि सोरबा न'आव थायो नामा? मोख्रा बुन्दिया सोरबा न'आव थायो? हाग्रा साइदा मोख्रा बुन्दिना आङो थागोन, आं बेयावनो थाङा, आङो थां नोङो बुबा बुनानै। आया मानसियालाय दाबो माथो जेननाय होननायानो गैयालै। दाय मावबा मावनानै दाबो गुरै जानो रोंबावा। आयै नोंखौ होबोथारनोसैलां नै। एसेबां बुजाबाय, अब्लाबो दाबो नोङो गावखौ गुरै खालामनो गोसो गैया नामा? गावखौ दायनिगिरि होननानै बुंना लानो गोसो गैबावा नामा नोङो? गोमाजोब्बाय आंनि, गोमाजोब्बाय। नोंखौ लानानै गोमाजोब्बाय आंनि मान सनमान गासै फारसेनिफ्राय गोमाजोब्बाय आंनि। सुनि नों हिनजावा सुनि। सानदोंमोन नोंखौ लाबोनानै आंनि न'खरा गोजोननिख्रुइ गोजोनसिन जागोन, नाथाय गैया। जाख'ग्रा नोङो, न'खर जाख'ग्रा नोङो, न'खर सिफायग्रा नोङो। नोंखौ लाबोनानै दिनै आंनि न'खरफ्राबो थेर बेथेर जानो हमबाय। बुग्लि नोंखौ दिनै आथिं आखाइ खर' सिफायना दोनजोबगोन आं नोंखौ दिनैहाय। नोंखौ दिनै बुथारथारगोन आं। आइदै अलंबार दाबुसैना सिं बायबाय। आइदै नै सिङा बायबाय खोमा, ख्रेक ख्रेक होलायलायबाय। आइदै अलंबार दाबुसै अलंबार, आं दिनैनिफ्राय सिखाव खावला अलंबार, नोंनि प्रमिस दिनैनिफ्राय सिखाव खावला। आइदै
खावा नोंनि खुगायाल'सो खावा होनदों बुजानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोङो दाबो सोलायनो हायाखै खावासो नोङो मिसा नोङो मिसा नोंखौ होबोथारगोन आं नै न'खरनि जिनिस खावनोबो थोआ न'खरनि मानसिखौ बुथारनोबो थोआ दायनि नामा नोङो दायनि दायनि हिनजावसो मोनबाय नामा आङो खोथा होयो अलंबार खोथा होयो दाबुसै खोथा होयो आं दिनैनिफ्राय रावखौबो बुथारनोबो नागिरला सिखाव खावनोबो सानला आङो मोजां जानोसै अलंबार दाबुसै आइदै नोंनि बुंनाय बायदि आं दिनै नोंखौ हगारबाय नों बुंदों दिनैनिफ्राय रावखौबो बुथारनोबो सानला खावनोबो सानला आरो जुदि नेक्स्ट टाइमाव बिदि खालामबावनांगौबा नोंखौ दायो बुदोंल' ना आङो नोंनि हारा मोनसेबो नागिरना मोनै नोंनि मा नुफाया बेबायदि खालामगोन आं नोंखौ मिथिखा फोथायदो अलंबार फोथायदो प्रमिस आं नोंनाव निमाहा बियो निमाहा होदो आंखौ अलंबार आं दिनैनिफ्राय बिदि खालामथारला अलंबार बिदि खालामथारला आंखौ बुनांला नोङो साजोब्बाय आइदै निमाहा अलंबार निमाहा होदो आंखौ निमाहा थिग दङ नों निमाहा बिदों आं निमाहा होबाय नाथाय निमाहाया आंनियावल' जानाय नङा न'खरनि जेसेबां मानसि दङ गासैनोबो निमाहा बिजोबनांगोन अब्लासो निमाहा मोनगोन नोङो थौ उथि थाबाय गोख्रै थाबाय थौ न'आव जल्दि न'खरनि मानसिफोराव निमाहा बि न'खरनि मानसिफ्रा निमाहा होयोबासो न'आव जायगा दं नङाबा न'खराव नोंहा जायगा गैया आंनिफ्रायबो नोंहा जायगा गैया न'आव थौ थाबाय जल्दि थाबाय न'आव थौ न'आव निमाहा बिहैनांगौ निमाहा होबावदो आंखौ अलंबार निमाहा होबावदो आं नोंनियावल' निमाहा बिगोन नोंनियावल' निमाहा बिनो हागोन आङो आं न'खरनि रावनावबो निमाहा बिया नोंनावल' निमाहा अलंबार नोंनावल' निमाहा आं बिसिनाव निमाहा बिया बेनो नोंनि सोलायनाया हौवानि सिगाङावल' सादु जाफ्लानो नागिरदों नामा नोङो आंनियावल' निमाहा बिबा जागोन नामा आंनिख्रुइ देरसिन आइ आफायासो न'नि बिगोमा न'खरखौ बेंग्रा न'खरनि इसोर बिसोरनावसो निमाहा बिनांगोन नोङो बिसोरो निमाहा होयोबासो आंनिफ्रायबो निमाहा मोनगोन आं दायो नोंखौ निमाहा होआ जल्दि आं हाया अलंबार आं हाया बिसोरनाव निमाहा बिहैनो आं बिहैयो आं थाङा नांगौबा नांगौ बुनो गोसो बुबाव नों निमाहा होनो गोसो होनो गोसो गैयाबा था बेयावनो थागोन आं नांगौबा आंखौ बेयावनो बुयै बुथार नोङो आंखौ बुथार आंनि जिउ ला अब्लाबो आं बिसोरनाव निमाहा बिहैया हारे नों दाबो नोंनि खुगाया बिदिसो रावबाव माथो मोनबावदोंलै बिलाय नोंखौ दिनै बुद्रुबाबो लांथारगोन आं नै खानायाव हमखाबाय आङो थांगोन ना थाङा दलद थाबैनो थांगोन ना थाङा बुंदो थाङोबा थाङो दलद थौदो आरो थाङाबा नोंखौ बुद्रु लांनोसै आं नै आं बुंदोंना आंखौ नों बुयोना बुद्रुयोना बुथारो बेयावनो आं बेनिफ्राय थाङा आं रावनोबो निमाहा बिहैया जानाय नंमारा बिजों जानाय नंमारा बेखौ आंनो बुद्रु लांनांसिगोन फंसे बुंनायाव मानियाना नोङो हगारदो अलंबार हगारदो मानसिफ्रा नुबा मा साननांगौ मा बुंनांगौ हगारदो मानसिफोरनि साननायखौ गिदों बुंजानायखौ गिदों सिखाव खावनायखौ मानो साननो रोङासै बे स्ट्रेट थानायखौ दिनै बुद्रु लांगोन आं फैयाना नोङो निमाहा बियाना आइ आफानियाव नों निमाहा बियागौ मानि गवा कारन सना रुपाया आइ आफानि थैजों खामायनाय खस्थ' गोलोमदै गयै खामायनायनि फैसाजों बानायनाय सनामोन बियो बिसिनाव निमाहा बियाबा नोङो दिनै गवा बाब सोरजाथ'खौ बेलाय मानोथो बिदि लामा सामा बुद्रुलि जानायखौ बिसोरहालाय फिसौफोर बबेनि सोरथो जाखो नोंसोरलाय हामा बिदि मानो हिनजाव मानसिखौ अयथासार खालामदों मोना दा पुलिसफोरा नुफैबा नोंखौ हमना लांगोन बाबु फिसौ हगार आबौ नों सोर आं सिनाया नाथाय बे आंनि हिनजाव बियो जोबोद गाज्रि सिखाव बियो बेखौ दिनै सास्ति होदों आङो आबौ नों जेबो दा बुं अलंबार लाजिसै आंखौ मानो बिदि बुंदों नोङो हगारदो मिथिला आरो सोर मा जायो गाज्रि हिनजावफोरखौबा बिदिनो सास्ति होखानांगौ दे नोंसोर बुलायोना बुद्रुलायबाय था गाज्रिखौ मोजां खालामनायाव आंहाबो बाजानाय गैखाया खोनादों मा होनदों बोराया खोनादों लाजियासै नोङो मा जाखो बेलाय आयौ बिसालाय माथो फैसासो ओइ मा जादों मानो बिदि लामा सामा खानायाव हमना बुद्रुदों मा जानांगौ मा साननांगौ गामिनि मानसिफ्रा नुबा लासिसो जाथारबाय हगार मानो बिदि बुदों नायनांगौ राखावसि हिनजावखौहाय बिराद खुगा गोसामोनहाय बियो दिनै बुजादों मोजां मोनदों आङो पेट ओइ फै नायनोबा फै नायफै लाजिनो रोङै बिहामजोखौ नायदो फाग्लिनाबो जिथासारखा ओइ फाग्लि हामगौ नामा मालायनि न'खरखौ बिदि बुंनो बेबा मा जालायदों मा थादों
Olambat Lazibeng aku hugade. Olambat Lazibeng aku hugade. Olambat aku hugade. मानैमोन नाय नाय बेखौ मोजाङै आंनि हिन्जाव बियो सिखाव बियो दायनि बियो मानसिबो जानो थोआ बुथारनो थोआ खावनोबो थोआ दायनिनि फिथाइ बियो सिखाव खावग्रानि फिथाइ बियो सिखावफोरनि साजा बेनि थाखायसो बुलायनाय जादोंबा हाब दायनिसो नामा बेलाय आयौ दायनि मानसिफोरखौ दोनोहाय गाननो दोनोहा बुथार हिन्जावबाबो बुथारनांगौहाय नोंखौबो जागोन बियो मालाबा नोंखौनो जागोन थां लाजिया नामा नोंसोरो हौवा हिन्जावनि बुलायनायखौ बिदि नायनो गावसा बुरिखौ दङथ' हुवा मोननो रोङाखै बेनिखायनो मेगन सादों नामा आं दायनि नङा थां जलि बेनिफ्राय नाय मादै नाय मोजां नायनानै ला आंनि हिन्जावखौ नाय महरा मोजां आखला आनजां नाय मोजां नाय दायनि बियो दायनि सिखाव बियो आयौ मा जायो मा थायो ओइ थांसै थौ दायनिखा नोहाय उनाव जोंफोरखौसो माबा माबि रायलाबायगोन बियो थ' थांसै थौ अलम्बार बेफोरखौ मा खालामनाय जाखो नोङो मा बुंनाय जाखो नोङो बेफोरबायदि अलम्बार आं थैनोसै आं दैयाव बारसोमनानै नङाब्ला फासि नांनानै थैनोसै आङो मान सनमान जाजोब्बाय नोङो आंखौ थांना थानो थाखाय मोखां दिन्थिनो हायि खालामबाय नोङो आंखौ थैनो नों बायदि हिन्जावा थैनो रोङै हिन्जावसो नोङो थैनो रोङै थैनो रोङै हिन्जावसो नोङो बबेदियाव बारसोमना थैनो नोंलाय हा गंगा जमुना बरब'फ्र मादियाव थैनो बुं लांना दोनहैगोन आङो आरो फासि नांना थैनोबालाय मा दुरुं नांगौ बुं दानो लाबोना फैनि आं थै नोङो हिन्जावा थौ थाबायनो हानानैबो हायै बायदि जादों नारलायनो गोनां थौ दायखौ मावनानै लाजिदों दायो थाबायनो हायाखै आथिङा खंगा जादों आथिं बायदों नै आयै सना सिखावखौ हमनानै लाना फैबाय आङो नै लाजिदों थां आइदै हाब फिसा मा नारख्लांलायनाय जाखो बेलाय नारख्लांनोल' ना बिखौ नारख्लांनोल' फैबावा नोंसोरनि निमाहा बिनो फैबावा बुद्रुसो लाना फैदों आङो लाजिदोंना लाजियाखैथाय गामिनि मानसिफ्रानो नायनानै मिनिलांजोब्बाय लागाव लांदां थियेटार नुबाय दिनै लांदां थियेटार ओइ फेथें हामा बिदि बुंनो मा लांदां थियेटार बेलाय सिरि था न'खराव एसां गिदिर समायसा जादों मिनिनाय मोनो नोङो निमाहा बि होनदों आं निमाहा बि आरो दाबो बबि बायदि दङ रायलायनो हायाखै खुगाया जिबाय नामा हा निमाहा बि नबारै दानो दामफैबावगोन नोंखौ हाबाब मा होननानै बुंबावनो मा होननानै मा खालामबावनो जाबाय आं नोंसोरखौहाय बुंलाय नोंनो सनाखौ खावमारदोंमोन ना बुं बिहामजो बुं मा होननानै बुंबावनो बेलाय बबि जाबाय बियो बबि माथो गैला बेहा खावनाय मानसिया मालाबा आं खावदोंना बुंना लागोन आफा दामजोबदो बेखौ गासिबो दामजोबदो सि जोमै लाजिनाय मोनबाय आं नोंखौहाय गावनि बिब' होननानैनो बुंनानै लाजिनो मोनबाय आं नोंखौ माबायदि मानसि नोंलाय न'खरनि बुस्थुखौनो न'खरनि मानसियानो खावलायनाय मा मोननो खावखो नोङो मा मोनखो खावनानैहाय न'खरनि मानसिफोरखौ ओरैनो एसेबां दुखु होबाय माबा मोनसे नांगौ लुबैदों बिबानो जायोना आइ आफाया खिनो बिबा होआलासिनो दोनगौमोन मानोथो बेबायदि खालामनांगौ दालाय माथो मोनखो लासिंसिंबो जाबाय खस्थ'बो मोनबाय बुजाबाय न'खरनि मानसिफोरनि सिगाङाव आंथ' मालाबाबो सानाखैमोन नों बेबायदि खालामगोन होननानै नोंखौ मा होननानै फोथायबावगोन आं नोंखौ मा होननानै बे न'आव सोबावगोन आङो न'आव सोनोनो गिनाय मोनबाय आं नोंखौहाय महर मोजांजों लोगोसे आखल आखु गासैबो मोजां साननानै नोंखौ सोंनानै एसेबां गिदिर हाबा खालामनानै लाबोबाय नाथाय नोङो दिनै बेफोरखौ मा खिन्थिखो लासिंसिंनो लाजिनाय मोनबाय आं नोंखौ गावनि बिहामजो होननानै बुंनानै लानो दे बुं दालाय सनाया बहा दङ बुंना हो जोमै बुंनानै ला आरो बहा दोनदों लाबोफिन माथो गैला ना नोंनि माथो गैला दांबावनांगौ नोंखौ दांनांगौ र' नोंनिनो मा होनो फानोबो फन हरनानै नोंखौ लिंहरनि आङो नाङा लम्बार दा लिंहर आइ आफादा दा लिंहर आं निमाहा बिनोसै आं न'खरनि गासिनोबो निमाहा बिनोसै सि जोबोद लाजिनाय मोनबाय आङो आफा आइ सोरांस्रि फेथें नोंसोर गासिबो आंखौ निमाहा होजोबदो दिनै नोंसोरनि नोजोराव दायनिगिरि जाबाय आङो गिदिर दायनिगिरि जाबाय आंखौ निमाहा होदो नंमारगौ आंनो खावदोंमोन मानोना आङो सनाखौ नुनानै गावखौनो थानो हायाखै मानो एसेबां लुब जाखो आरो गोसोआव मानो एसेबां गाज्रि सानखांनाय फैदोंमोन बेफोर सना रुफाखौ नुनानै आं सोरांस्रिनि फिसाजोनोल' होजोबगोन साननानै खावनाय जादोंमोन आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो आफा जोबोर गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आङो आरो माब्लाबाबो आं बेबायदि खालामनाय नंलिया आंखौ निमाहा होदो दे जाबाय निमाहा बिनानै आरो उनफोराव बेफोरबायदि खालामफिननो नांला नोंथ' मालाय नङा जोंथ' मालाय नङा बे न'आथ' मालायनि नङा
न'आव थानाय धन सम्पति गासैबोथ' नोंसोरनिनो रावनिबोथ' नङा सोरथो सेनानै लांगोन बेयाव जेसेबां दं बेफोर गासैबोथ' नोंसोरनिनो जों गाबोन सबनि थैलांगोन नोंसोरोथ' मोनलांजोबगोन ना आरो बे उन्दै गथ'खौ हिंसानानै मा लामोनखौ नों एसेबां गिदिर गोरोन्थि मावनानै लानो दे जि जाबाय जों निमाहा होगोन नों सनाखौल' न'आव लाबोफिनदो सि आं फोथायनोनो हाला बेखौहाय निमाहा होनोनो हाया मोनबाय आङो एसेबां गोरोन्थि नुबोदोंब्लाबो दाय मावबोदोंब्लाबो अननानैनो जेबो बुंबोआखै सोलायगोन साननानै नाथाय सोलायासै आंनि आसा खालामना थानाया ओरैनोसो जाबाय निमाहाखौथ' होनो हागोन नाथाय आं फोथायनोनो हायाखै बेनि थारैनो सोलायदों मा मावासै बियो आंनि फिसौखौबो बुथारनो नागिरदोंमोन आरो दाबो फिसौनि मुङाव दोननाय सनाखौनो खावनानै लाना थांनो हादों आं फोथायनोनो हाला बिफा आं बे न'आव बेखौ दोननो बाबाय आयै बे खेबसेखौ बेखौ निमाहा होदो गावनो बुजिसिगोन गाव सोलायबा गावनिनो मोजांसै आरो सोलायाबाथ' आरो गावनि संसारखौ गावनो फोजोबनानै लासंनाय जासिगोन बियो आफा आयै अननानै बेखौ खेनसे निमाहा होबावदो लाजिबायलां बाजै लाजिबाय आङो अलंबार नोंथ' बेखौ बिराद हामायैनो बुबाय जानांगौ हनै मानसियानो सिदाखौनो गसंनो हायाखै थांनानै बेखौ हस्पिटालाव लानानै थांदो थां आंनि मामा सनाखौसो बावगारलायबाय आङो उन्दुनानै दङमोन जि गाबबाय बेस्रा फिसाया हनै आयै बिसोरनि जाथायफोरखौ नायनानैनो आंनि फिसायासो गाबगोमालायलांबाय